नंगौ बिथाङा मोनसे समनि बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिमोन। खेबनै बिथाङा एमसिएलएबो जाखांबाय सुभाष बसुमतारी। बिथाङा बिजनी डिस्ट्रिक्ट बिपिएफनि 4 टार्मनि थाखाय बिथाङा आफादगिरिबो जाबोदों। बेजोंनो आंबो मोनसे समाव सेक्रेटारि हिसाबै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथांजों मावबोफानो मोनदों। दा बे फैनायाव जोंहा मोनसे गोजोननाय मोनदों आरो जों जे बिजनी हिसाबै भारतीय जनता पार्टीआ बाव गोख्रों माने बाहागो लागोन बेखौ जोङो दा नुसारथिनो हाबाय बा जों आसा थिनो हाबाय। बेयाव माने बिजनीआव भारतीय जनता पार्टीनि बादै दस्रा दला जे थिखिनो हाबावगोन आं बेखौ सानहरला आरोखि। दा मोजां मोनसे परिबेसाव दिनैहाय गोबांथार मानसिया गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय फैनानै दिनै जयेन जाफैबाय। बहुद माने गोख्रों जायफोर इयुथ्सफोर बिथांमोनाबो फैनानै दिनै भारतीय जनता पार्टीआव जोंहा बिथां अजय रायनि दैदेननायाव बा जोंनि भारतीय जनता पार्टी चिरां जिल्लानि आफादगिरि रतन राय बिथांनि दैदेननाय लोगोसेयै जाय बिथांनि दैदेननायाव दिनै लैहोर लैहोर फैनानै गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय फैनानै जयेन जाफैबाय बे दैदेनगिरि जोंनि मोनसे समनि बिजनीनि सुभाष बसुमतारी बिथां फैनायाव जोंहा मोनसे मोजां मोनसे जोङो चिन्हखौ नुदों आरो मथा 1500 प्लास टटेल माने जयेन जादों। फैबावनो लागा दंबावोमोन गोबां खोनानो मोन्दों माने होबथालायनायबो जादों हयथ' पर्यायक्रमे माने स्टेप बाय स्टेप हयथ' गामि ओनसोलफ्रावनो थांनानै जयनिं होनायनि बेबस्थाखौ निस्सय लागोन। बे मोनसे पलिसिया जोंहा दंखायो आरो मैयाबो गोबांथार जयेन जादों। बेखौ लानानै बिजनीआवबो दोहौआ सिखांबाय आरो बे दोहौआ लागातार थांबाय थासिगोन आरोखि।